Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां खावनि YouTube channel आव रायलायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ ब्लग भिडिअसो जागोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम ओमफ्राय दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों मोनसे जायगायाव माने मन्दिराव थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय ओरै हिन्जावा दुगैगासिनो दं नै आंबो दसे थाना दुगैनोसै नै दा हिन्जावा दुगैदों कारेन्टबो गैयाना दा फैयाखै कारेन्टबो गैया फुंनिफ्रायनो खावनासो दुगैनांसिगोन उफाय गैया ओमफ्राय हिन्जाव लाबाय नालाय फिसाबो जाबाय नालाय फिसाबो दंसै ओंखायनो मन्दिरबो गानांगौ जाबाय दा मन्दिराव थांनो नागिरदों जोङो एसे मन्दिराव थांना फैनोसै ओमफ्राय नोंथांमोननोबो जिखिनि हायो देखायनोसै ओमफ्राय बायनो थाङो थाबायलांनो बाइक थांसै ओरैनो गामि खाथियावनो ओमफ्राय बारस'बानो मोनो ओमफ्राय दा दै बारनांगौ नालाय ओमफ्राय ओरै बाइकजों गिदिंना थांसै ओमफ्राय बाइकखौ नोंथांमोननो एसे देखायसै आं नोंथांमोना सोरबा सोरबा नुवाखै जानो हागौ आंनि बाइकखौ आंनि बाइकआबो भिभ'सनिफ्राय साबसिनबावसो आंना नै नुबाय नोंथांमोना नायनो हागोन आंनि बाइकखौ माबायदि ओमफ्राय नोंथांमोना बुङोब्ला आंबो भिभ'स बायदि बानायनांगौबा बानायनो हागोन आङो ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नै ओमफ्राय उन्दैया गाननायगासिनो दं ओमफ्राय दुगैसै लागाव होनो नामा हाथाय मानजिनाया बालाजोंसो मानजिदो बे हाथायखौ कारेन्टआ माला फैबावगोन जाखोब्रा जिखुनु जाया नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगाव इन्जय खालामलांबानो जाबाय ओमफ्राय दुगैयै लोबै ओंखारबाय नै आं दा ओंखारबाय ओमफ्राय गामि खाथियावनो ना गामसा गानबाय मन्दिराव थांनाय खोथा गामसा गानबाय ओमफ्राय दा आङो बाइकखौ स्टार्ट होनोसै ओमफ्राय हिन्जावाबो जाखाबाय ओमफ्राय उन्दैखौल' माबा गाननांसिगौ आरो ड्रेस दा नोंथांमोना आंजों बिदिखौ नायफालांबाय थाबानो जाबाय गारिया मोजां थेर थेर थायोना बिदिबा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो ओंखारबाय नै आं गारि स्टार्ट होनि गारि स्टार्टखौ खोनासंनो हागोन आइदै सोलिसाबो बेजोंनो साबिखौनो मोनबानायाखै जाबाय नै गारि स्टार्ट होबाय गारियाबो फाग्लालै थावआ बिराद सेफ जायो बे गारिया ना बिजनेसफोर मावनोबा माबा दखानफोर होनोबा बेफोरबायदि गारियासो मोजां आरो बिराद थाव सेफ जायो 1 थाखाजोंनो आरामसे माबाखौ जेनेबा 20 किल'मिटार थांलाय फैलाय हायो ओमफ्राय नै फाइनालि जों सफै मारबाय ससेबावबानो हाबैसै न'आव जेबो खौलांबाय माइगा लोगोफोर गारिया थाव जोबनानै नारनांबाय बेसेबांबा गोजान ओमफ्राय सोखालांनो नागिरबाय सोखा होआसै हिन्जावा थाव जोबनानै थाव लायना फैनांबाय लोगोफोर थाबायना लायबाय बे खाथियावनो बारा गोजान नङा बै दखान दं बेगाव लाबोबाय ओमफ्राय 50 थाखानि लाबोदों 50 थाखानि बिदिनो बरथि मोनो ओमफ्राय बेगाव नै बेसेबां हाब ओंखायनो 50 थाखानि लाना फैबाय हनै बाइकआ बावनो दं हिन्जावा बावनो दं मालाय सासेना बाय सालायनो दहायनो सोखालांनो नागिरबाय सोहोआ खेमरा खेबलाय थाव जोबनायनि मजायानो आलादाखाना बिफा ओमफ्राय लोगोफोरजों दा न'आव सफैबाय गोरोमजोबबाय गारि नारनांनाया गारिया फैफिननायाव थाव जोब्बाय थांनायाव सोखालांनो नागिरदोंमोन ना ओमफ्राय सोखालाङासै दाना फैफिननायाव जोब्बाय ओमफ्राय फैग्रोमना गोरलैया नै दुइथा जोजोनलायबाय बिबाया माइरं जावदों डिस्टार्ब खालामबावबाय ओइ गोरलै खेवसे बुन्दु नायलाय मा गाखोबाव हामगौ बहा गाखो आया
नै खमला जानोबा गोरलै खमला फिथाइ दंबाव दुस्थ' फैग्रोमना जाथारलायबाय फोरो मानसिया लान्थाया नाव नाय ओइ लान्था उफ गरम नारें खाजि जानांगौलै दिनै दे आइ गैया नारें खाजि हा नारें खाजि जानामोननोलै सोर जायो नारें खाजि नों जाया फोरो नावलाय ओरैजाय मानसिया माबायदि नायाखाया गोसोम नाबा आबायासो सायथिंना आबायासो खारलायबाय दे मा जाखो हा माबे मा जाखो माबे मा नांगौ नों दे बुं दे बाय बिसोरसो मामिनाव बाय जानो नै बिस्कुट बिलायबाय बिस्कुट गोरलैया एबा मा नांगौ नोंनो बाय आयौ नै जोंना दाउआ दाउ जानांगौ बेखौ सेक होना जागोन लोगोफोर र' दाउ ओमफ्राय दा नारें खाजि जानांगौ नालाय नारें फिथाइ नायनि न'निखौ नायनि लामा जिङाव फायदोंमोन ओमफ्राय जायै थाइसेल'सै खोमा आंथ' दाबो खनसेल' जादों नारेंखौनो नारेंआबो गोजौआव थाइसेल'सो नुदोंना लोगोफोर गैला बेनोमोन फिसासो बारा गिदिर नङा ओमफ्राय जानो गोथाव आरो खाजि नै थाइसेल'सै बे थाइसेखौ दा जानांगौ ओमफ्राय बे सखिर मोनजाबावबाय फोर आबाद नायनो लाबोलाय सखिरा नायनोलै सखिरा बख'लाय ललिपप मोनजालायबावदों गोरलैया फोर नायनाङाबा लाबोलाय नायनो ललिपपा थेन्थाल' दां फोरो आइस' थेन्थाल' सखिरा गैया सखिरा गैया बे सिङाव सिहामना थायोना नाबा न नांला उइ आयु बा ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बावनो दोननोसै ओमफ्राय थाबैनो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय